So लोगोफोर मैयाबो नोंथांमोन आङो पलिटिक्सनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो XNDP इउनाइटेड फराम दैट मीन्स इउनाइटेड फराम अफ XNDP बिथांमोना मोनसे पलिटिकल पार्टी दामारसिगोन रिजनल पलिटिकल पार्टी दामारसिगोन बे बाथ्राया फाइनल जाबाय बिथांमोना बुंनाय बादिब्ला बिथांमोननि बै पार्टीनि मुङा मा जागोन बेखौ दासिम मिथिथ'वाखै आरो बै पार्टीनि जि एम्स एन्ड अबजेक्टिव्स बेखौ गासैखौबो नोंथांमोना मिथिजोब्बाय स' BTC आव जि पलिटिक्स BTC नि जि पलिटिक्स दैट मीन्स बर'लेण्डनि जि पलिटिक्स बे जोबोर गिलु बालु जानो थांगासिनो दङ आरो नोंथांमोना नुदों दिलीप सयकिया बिथाङा मा बुंगासिनो थादों दिलीप सयकिया बिथाङा मोनसे मेसेज होदों आरो बे मेसेजआ जाहैबाय मा जे BJPआ बे जि इलेक्शन BTC जि इलेक्शन बेखौ हारसिङै गेलेगोन हारसिङै नाथाय बिसोरनि एलायन्सआ सोलिबाय थागोन नाथाय इलेक्शनखौ गेलेगोन हारसिङै दैट मीन्स बिसोरनाव मोनसे ओरैबायदि कन्फिडेन्स फैदों आरो बे कन्फिडेन्सखौ सोर होदों होनबा नोंथांमोना बुजिखाबाय सोर होदों जों बर'फोरानो होदों जों BTC बाखियानो होदों स' दिलीप सयकिया बिथाङा बुंनायनि आसोल ओंथिया मा बे ओंथिखौ जोङो जुदि बुजिनानै नायोबा ओरैबायदि नांदों जे बिसोरनियाव BJPनियाव मोनसे कन्फिडेन्स फैदों आरो बे कन्फिडेन्सआ मा जे BTC आव बर'लेण्डआव जोंनि जि ट्राइबेलनि जि भट एबा बर'फोरनि जि भट बे भटआ मा थेर बेथेर गावस्रा गावस्रि थासारियाव थांगासिनो दङ बेनिखायनो जुदि बर' नङि सुबुंफोरा दैट मीन्स ट्राइबेल नङि सुबुंफोरा एबा गुबुन माने बर' राव रायि जायफोरखौ बुङो जोङो बैसोरो जुदि गासैबो BJPनो जुदि भट होयोबा बे बाथ्राया रोखा जे BTC नि जि पावार बे पावारा BJPनि आखायाव थांनोबो हागौ बे मोनसे माने जाथायखौ नुहरदों आरो बिसोरो बिनिखायनो बिसोर ओरैबायदि मोनसे थांखि लादों ओरैबायदि मोनसे टेस्ट नायनो नागिरदों आरो बे टेस्टिंआ जाहैबाय मा BTC नि पावारखौ जोङो आखाइ मुथायाव लानो हायाना बेबादि टारगेटजों बिथांमोना खामानि मावदों जानांगौ बिनिखायनो बिसोरो दिलीप सयकिया बिथाङा बेबादि बाथ्राखौ बुंदों जानांगौ आं बेबायदि सानो दे बेवहाय जोंहा मा लस जागोन मा लाब जागोन जुदि BJPआ बेवहाय पावाराव थाङोबा गोहोआव जुदि फैयोबा जोंहा मा लस जागोन जोंहा मा लाब जागोन जुदि बिसोरो पावाराव फैयोबा बे बाथ्राया रोखा जागोन जे BTR गोजोन गोरोबथानि माखासे जि दफा मावफुंजानांगौमोन बे मावफुंजानाया मावफुंजायाबो जानो हागौ बा मावफुंजागोनबाबो जोबोर लासै लासै जानो हागौ आरो जोंनि ट्राइबेल सुबुंफोरनि बर' सुबुंफोरनि जि गांनाय उखैनाय जि डिमान्ड बे डिमान्डखौ बिसोरो गोसोबा मावगोन गोसोबा मावालासे दोनगोन बेबायदि जानो हागौ आरो बिनि बादैबो गोबां रोखोमनि जेंना फैनो हागौ जुदि बेवहाय पावाराव फैयोबा 6टा जि जनगोष्ठी ना बै जनगोष्ठीया जि ST दाबि खालामबाय थादोंना बेखौबो जोबोर थाबैनो मोनगोन आरो ओरैबायदि जानो हागौ माखासे बिथिङै जोंहा क्राइटेरिया खहा जानो हागौ बर'फोरा स' जोंनि हारिनि मानसिफोरा बा जोंनि माहारिया बर' माहारिया गोबां उन्नति गोबां डेभेलप जायाखै बै अबस्थायावनो जुदि 6टा जनगोष्ठीया जुदि ST स्टेटासखौ मोनोबा माखासे बिथिङै जों डिप्राइभबो जानो हागौ स' बिसोरो जुदि पावाराव फैयोबा गोबां रोखोमनि खामानिखौ बिसोर मावनो हागोन जे बिसोरखौ जाय हेंथा दंमोन बै हेंथाया मा जागोन खमिलांगोन पलिटिकल भाबै खमिलांगोन गुबुन बिथिङैथ' धरना सरनायाथ' थागोन माहारिबादनि थाखाय जोङो मा खालामगोन गावनि रैखानि थाखाय माखासे बेबायदि मावफुंगोन नाथाय पलिटिकल जुदि पावार आखायाव गैयाबा जों माखासे होख्रावसेयावबो बे मोगथां जायाबो जानो हागौ नोंथाङा बुजिदों आं मा बुंनो नागिरदों आरो पावाराव जुदि गैयाबा मा जाबावगोन माखासे गोजोन गोरोबथानि दफाफोराथ' मावफुंजायाबो जानो हागौ बेथ' माने रोखा आरो बैबादि मोनसे गोदान जेंना फैबावगोन बिनि बादैबो मा जानो हागौ नोंथांमोना साननानै नाय बिनि बादैबो मा जानो हागौ मिथिगौ बिनि बादैबो ओरैबो जानो हागौ बे जायाबो जानो हागौ जानोबो हागौ मोनसे आंनि साननाय आरो माने जोंनि जि दा समनि जि जोंनि मोनसे स्ट्रं जि स्टेटास बर'फोरनि जि स्ट्रं स्टेटास ना बे स्टेटासा दुरबल जागोन आरो बेनि थाखाय नासयनोबो हागौ सोरबा जोंखौ खायसे बिथिङै जोंखौ मा जोगारनोबो हागौ आरो बेबादिया जारिमिनाव जाफेरदों आं बुङाखै बेबायदि जागोन आं बेबायदि बुंनाया मोनसे सोरखौबा गाज्रि नोजोरै नायनाय जादों बेबायदि साननो हागौ सोरबा गुबुन माहारिनि सुबुं नाथाय बेबायदि नङा जेनेरेलि जों जारिमिनाव नुबोदों जोंनि माहारिखौ गोबां बिथिङै डिप्राइभ खालामबोनायखौ जों नुदों सोर खालामदों बेखौ नोंथांमोना गावनो मिथिगौ स' माबोरै डिप्राइभ जादों मानो जाबोदों बोरै जाबोदों बेखौबो नोंथांमोना बुजियो बेनिखायनो जोंनियाव जेब्लासिम पावार दं अब्लासिम जों इसेबाबो जोंनि मोननांगौखौ जोङो मोजां हासिल खालामनो हागोन
नाथाय जुदि जों बेबादि बिथिङै जुदि लोरबां जायोबा जों मा जागोन गासैखौबो खोमाजोबनानै लानोबो गोनां जानो हायो लोगोफोर। बेनिखायनो जि बिटिसिनि जि पलिटिक्स, बिटिसिनि सबसे माने दरकारसिन पलिटिक्सआ जाहैबाय मा, जोङो गावनि जि लिडार जानो लुबैनाय, गावनि जि माबा मोनसे सबनिबो साउल सानो लुबैनाय, बैफोरखौ नागारजोबनानै जों खौसे जानांगो। खौसे जायाबा दिनैनि थासारियाव जोङो गोबां रोखोमनि मनग्लाबग्रा जि राक्षसफोर बियो सोरगिदिं बेंथेजोबनानै दं लोगोफोर। स' आं बार बार बुंगोन, दा जोंनि आखायाव मा राहा दं? जोंनि आखायाव दा मा राहा दं बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन। जोंनि आखायाव राहाया जाहैबाय पलिटिकेल पार्टियाथ' 3-4 जाखासिगोन, जोंनि भटआथ' माने गावगोन बादि जों नांबाय। नाथाय जेसेबां पलिटिकेल पार्टि बानाया मानो, जों जुदि स्ट्रं डिटारमिनेसन खालामबा नङा, जोङो बबेबा मोनसे पार्टियावल' भट होगोन आरो बै पार्टिखौल' जोङो दैथायहरगोन गोहोआव। बेबादि साननानै जों जुदि खामानि मावोबा बे सबसे बेस्ट जागोन। नोंथांमोना जुदि सानोबा जों मोनसेल' पार्टिखौ देरहानांगो, जे दासिम बर'लेण्डआव बारा बोरैहाय बोहैबाय दं, बबेजों सोरनिथिं बांसिन बोहैबाय थानाय बायदि मोनदों, बै आइडियाखौ खालामनानै नोंथांमोना बबेबा मोनसेल' जुदि पार्टिखौ सापर्ट खालामबा थारैनो मा जागोन, जोंनि बर'फोरा फिन जेसेबां गोदान पलिटिकेल पार्टि फैया मानो जों बबेबा मोनसेयाव लनानै जोंनि जि थामोनथा, जोंनि जि गोख्रोंथि बेखौ फिन लाखिफिननो हागोन आरो बिजेपिया फिन बाध्य जागोन बेवहाय एलायन्स खालामनो थाखाय। अब्लानिया बिजेपि बा सोरबा नेशनेल पार्टिफोरा बेवहाय एसेबां पावारफुली देरहानो हानाय नङा आरो बे मोनसे टेक्टिक्स आरो। जोंनि बर' रायजो राजाफोरा गामि मिटिं दावथिं खालामनानै सावरायनांगो जे दानि थासारियाव जोंनि इम्पर्टेन्सआ मा। बेवहाय आं दिनै नोंथांमोननो बुंनो हाया जे आमुक पार्टिया जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट होनना बुंनो हाया, बेबायदि आं बुङा। आं जाबाय गेजेरनि मानसि आरो बेबायदि बुंनायबो नङा। आंनि बायदिबाथ' आंनिया ओरैल'सो, जेसेबां जे पार्टि थाया मानो जाय जोंनि बर'नि थाखाय खामानि मावो बिनि सोरबा मोनसेनो होबाबो बेवहायनो आं सान्ति दं। बे जाबाय आंनिया क्लियार काट। BPF-नोबाबो आं सान्ति, UPPL-नोबाबो बा सोरबा गुबुननो जाय जोंनि बर'लेण्डनि थाखाय खामानि मावगोन बेवहायनो आंहा गोजोननाय दं। खारन पलिटिकेल पार्टिया माब्लाबो पारमानेन्टलि अरायबो मोजांबो मावबाय थाया, अरायबो गाज्रि मावबाय थाया। बे जाबाय समनि डिमान्ड। खारन ओरैबायदि मोनसे थासारि जादों जोंनिया दा दैयाव हांसो सानस्रि मोनसे अबस्था जालांगासिनो थादों पलिटिकेलि। बेनिखायनो जों बबेबा मोनसेखौल' दोनबाबो जोंनि थाखाय मोजां जागोन होनना आं सानो। आरो बेवहाय मोनसे बिथिंखौ जों नायनांगोन, जुदि जोङो जों बिटिसिनि जि पलिटिक्सखौ नायोबा जों नुयो जे सम मा जायो, ब्लेकमेल खालामजानो नागिरो आरो। स' बैबायदि जुदि ब्लेकमेल खालामजायोबा थारैनो बिटिसिनि पावारा एसेबाबो दुरबल जागोन, बिटिसिआ एसेबाबो दुरबल जागोन। स' मा ब्लेकमेल खालामनायनि बाथ्रा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो गोनांथि गैया, नोंथांमोना बुजिखायो। बेनिखायनो मोनसेल' हाथियार दोङो, बबेबा मोनसेखौल' लाखि। जुदि खौसेबो जानो हालाबा, खौसे जाबाथ' खोथायानो गैलामोन, नाथाय जुदि खौसेबो जानो हालाबा जों पाब्लिकनि आखायावसो थासिगोन बेबाराव सोरखौबा जुदि देरहायोबा। बबेखानि आं जाय बाथ्रा बुंबाय थादों बे सालखुन्थानि रोदा नागिरनाय बायदि, खारन बेबायदि जाथावनाखौ जों बुंनो हाया जे बबेबा मोनसेल' पार्टिनिल'सो भट नांगो, मोनसेल' पार्टिखौल' देरहानांगो। नाथाय जों बर' माहारिनि जि कन्डिसन, बै कन्डिसनखौ नायनानै दानि जि बिटिआरनि जि पलिटिक्स बेखौ नायनानैथ' बेखौनो बुंनांगोन, जों जुदि खौसे जानो हायाबा सोरबा मोनसेखौल' देरहानांगोन। मेक्सिमाम मानसिया 90% बर' मानसिया जुदि बा ट्राइबेल सुबुंफोरा जुदि बबेबा मोनसेखौल' सानबा नङा आमुकखौल' दोननांसिगोन, गुबुनखौ दोनबा जानाय नङा। बेबायदि जुदि खालामबा बिजेपिया हारसिं गेलेबाबो देरहानानै नङा, सोरबा कंग्रेसआ हारसिं गेलेबाबो देरहानानै नङा, सोरबा गोदान पलिटिकेल पार्टि बानायबाबो माने बेबो एसेबां साक्सेस जानाय नङा। खारन बे समाव गोदान पलिटिकेल पार्टिनि गोनांथि दंना गैयामोन बेनि एक्सप्लेनेसना आंनियावथ' गैया। आंनि मोनसे गोसोनि साननाय इमसनखौसो बुंदों, गोनांथि गैयामोन आरो बेबायदि खालामनाया जोंनि हारिनि थाखाय इसेबाबो खहा गोनां जागोन। फिउचार, गोलाव फिउचार आरो बर्तमानाव बेयो जायाबो जानो हागौ, बर्तमानाव माबा मोनसे एजेन्डा अबजेक्टिभ माबा मोनसे नुहरदों जानो हागौ, माबा मोनसे सिक्रेट डिलबो थानो हागौ, माबा मोनसे माने सिं माबा मोनसे सोलिबायबो थानो हागौ जाय जोंनि थाखाय दरकारथार बेबो जानो हागौ। नाथाय बेयो फिउचाराव बेनि साइड इफेक्टखौबो जोङो नुवालासिनो थानाय नङा, बेनिथ' गाज्रि साइड इफेक्टखौ जों नुखागोन लोगोफोर। स' बेनिखायनो बिटिसिआव जाय पलिटिक्स सोलिबाय थादों बेयो बेबाराव जोंनि मानसिफोरनि बे आसिजों जे भट थुगोन ना बे आखायावसो दङ आरो बे आखायावसो दङ। जायजों नोंथाङा भट होगोन बे आसियावसो थासिगोन, बे आसियासो खालामसिगोन बै जि बेले बेजे जि पलिटिक्स सोलिबाय थादों जोंनि बिटिसिआव।
बे आसियासो थिक थाक खालामगोन। बेनिखायनो साफ्रोम भट होग्रा सुबुङा साननानै नायनायनि सम सफैबाय जों मा खालामनाया मोजां जागोन, माबोरै जोङो मोनसेखौल' देरहानो हागोन एकदम मेजरिटियै।